गासै जोंनि बिटिसि हालामाव थानाय आरो आसामाव थानाय गासै बर' रायजो राजानिसिम गिबिसिनथाराव साबायखर आरो गोजोननाय बावहरबाय। दिनैनि नैबे जोंनि धरना प्रग्रामनि गेजेरजों जों बेखौनो मोनथिहोनो सानो जे थांनाय जानुवारि 27 तारिखआव एनडिएफबिजों लोगोसे भारत सरकार आरो आसाम सरकारा मोनसे एकर्ड खालामबाय, जाय एकर्डखौ बिटिआर एकर्ड होननानै मुंख'नाय जादों आरो नरेन्द्र मदि बिथाङा पिएम नरेन्द्र मदि बिथाङा जोंनि बिटिसि हालामाव फैनानै बे सुक्तिया मोनसे गोजोन सुक्ति होननानै घुखुना खालामनानै गालांदों। बे हिसाबै बिनिनो सासे सागोनगिरि बिटिआरनिनो सासे सागोनगिरि रन्जन दैमारि बिथाङा दिनैसिम नाथाय जोबथेसालियाव जोबजानानै दङ। दा सान्ति सुक्ति होननानै सिगनेचार होनाय सासे मानसिया जोबथेसालियाव जोबजानानै थायोब्ला अब्ला बिनियाव गोजोननाया बहा थाखो? बेखौनो जोङो दिनै रायजो राजानि गेजेराव सोंनोबो इच्छा खालामदों आरो जों एनडिएफबिनिफ्राय जानानै गोसो गोरबोनिफ्राय दुखु फोरमायनो इच्छा खालामदों। जायफोरा जों जेसेबांखिनि आफादजों लोगो नांनानै बिटिआर सुक्तिखौ खालामबाय, नाथाय खालामखांनायनि उनाव बिनिनो सासे सागोनगिरिया रन्जन दैमारि बिथां सारा जोबथेसालियाव थानांनायनि उनावबो सागोनगिरि बिथांमोनहा दिनैसिम फंसेबो बाथ्रा बुङाखै। रन्जन दैमारि सारा जोबथेसालिनिफ्राय गनांगौ होननानै फंसेबो रावबो लिडारनिफ्राय जोङो बाथ्रा फंसेबो खोनानो मोनाखै। बे बर' जाथिनि थाखाय अतित लाजिनांथाव आरो दुखु गोनां बाथ्रा बियो। बिनिखाय जोङो खावलायनो इच्छा खालामो गासै रायजो राजा नोंथांमोनजों लोगोसे जे रन्जन दैमारि सारखौ गहोनायनि थाखाय नोंथांमोना अरायसम आर'जबो गाबनांगौ। बेजोंनो लोगोसे आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जोङो खावलायनो इच्छा खालामो जिहेतु जोंनि गेजेराव हान्थिया गैया जादों। दिनै हान्थिनि सुक्ति होननानै बिटिसिखौ एकर्ड खालामबाय, जिहेतु जों बिटिआरखौ एकर्ड खालामबाय, जिहेतु जोंनि गेजेराव रन्जन दैमारि सारा मुकुलि जायोब्लासो जेलनिफ्राय गबोयोब्लासो जोंनि गेजेराव सान्थिया फैगोन। बेखौनो जोङो आखा आरो मिजिं लाखिदों। आसाम आरो भारत गभर्नमेन्टखौ जोङो खुथारै खावलायो जे रन्जन दैमारि सारखौ जिमान हायो थाबैनो जेलनि जोबथेसालिनिफ्राय सख'नांगौ। आरो बेजोंनो लोगोसे मोनसे बाथ्राखौ जोङो फोरमायनो इच्छा खालामो, दिनै जोङो जे हाबाफारि लाबाय उननि समावहा जों बिनिख्रुइ जि दिनैनि बुंनायखौ बा दिनैनि जोंनि सरकारखौ खावलायनायखौ भारत सरकार आरो आसाम सरकारा जुदि गनायनानै लायाब्ला फैबाय थानाय समाव बिनिख्रुइ देरसिन रासिन आन्दोलनखौ जोङो खालामनो गोनां जागोन। आरो गासै बिटिसिनि आरो गासै भारत थामहिनबा गासै आसामाव मोनसे गिदिर आन्दोलननि मोनसे अर जोंब्लावगोन। बेखौ जोङो रोखायै गासै रायजो राजानो दिनै फोरमायग्रोनाय जाबाय। जोङो बावैसो जों साननैसो सिगाङाव रन्जन दैमारि बिथांखौ सेन्ट्रेल गुवाहाटी जेलावहाय जिथुनिखि कर'ना पजिटिभ मोननाय जादोंमोन, बे बेलायाव नोंथांमोना मा बुङो? थांनाय 10 तारिखआव रन्जन दैमारि सारनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोनदों होननानै बिथांखौ हस्पिटालावबो लाबोबाय, नाथाय 15 तारिखआव नेगेटिभ जाफिनबाय होननानै जोबथेसालियाव लानानै थांफिनबाय। नाथाय मैयानि जि रिपर्ट, जेलनि जोबथेसालिनि जि रिपर्ट, बेयाव जुदि नायोब्ला जों नुनो मोनो 183 183 सुबुंनि देहायाव दिनै जेलाव थानाय सुबुंफोरनि देहायाव COVID-19 पजिटिभा जानानै दङ। बे हिसाबै सेन्ट्रेल जेला मोनसे सेफटि मोनसे हान्थि मोनसे जायगा नङा। बिनिखाय जोबथेसालियाव दिनै COVID-19 पजिटिभानो भर्ति जानानै दङ। बिनिखाय अति हुनकाले जिमान हायो जों गोख्रैयै रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय सख'नो जोङो दाबि जनायदों। दिनैनि हाबाफारियाव नोंथांमोननि हाबाफारियाव सोर आफादा लोब्बा दङ नोंथांमोन? जोंदों हाबाफारियाव दिनै बिटिएफ होननाय बेंगलि फेडारेसन बिथांमोना जोंदों लोगोसे दङ, एक्स एनडिएफबि वेलफेयार ससाइटिनिफ्राय दङ आरो जोंनि गेजेराव फैनो गोनां गोबां दंबावोमोन। गुरखा सन्मिलननिफ्राय दङमोन आरो बेबायदिनो गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय जोङो लिंदोंमोन, नाथाय बिथांमोना फैगासिनो दङ। माखासे जाहोन एंगार हायैनि जाहोननि गेजेराव लेट जाबोबाय, नाथाय बोथोर गाज्रिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ नेनायनि सिगांनो बे हाबाफारिखौ जों जागायजेननो गोनां जाबाय। पिस एकर्डनि गेजेरजों नोंथांमोननि जिथुनि फाउन्डेसन बा आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङा उदां जायासै, मा बुङो? पिस एकर्डनि गेजेरजों रन्जन दैमारि सारा दिनै उदां जायाखै। बेयो लाजिथाव आरो बर'नि साफ्रोम दैदेनगिरि जायफोरा सिगनेटारि बिटिआर एकर्डआव सागोनगिरि बिथांमोननि थाखाय मोनसे लाजिथाव। एकर्डनि गेजेरजों रन्जन दैमारि सारखौ बिथांमोना सख'नो हानांगौमोन, नाथाय हायाखै। बियो बर'नि गेजेराव गोबां लासिं सिं। मानो होननानै बुङोब्ला गासै पृथिबियाव खुनु मोनसे हिस्ट्रि गैया, जारिमिन गैया, भारतनि गेजेरावबो जारिमिन गैया जे सासे सागोनगिरिया एकर्ड खालामखांनायनि उनाव जोबथेसालियाव जे थानांनाय खुनु मोनसे जारिमिन गैया। बिनिखाय जोङो सोंखारिनो इच्छा खालामो जेसेबांखिनि सागोनगिरिफोर दङ बिथांमोना फेलार जादों, जेनदों।
बिनिखाय बिथांमोनखौ जों बे मिडियानि गेजेरजों खावलायनो इच्छा खालामो बिथांमोनाबो जेन रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय बख'नायनि थाखाय बेबायदिनो हाबाफारि लालांगोन आरो बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय सख'नो थाखाय बिथांमोनाबो भारत सरकार आसाम सरकारखौ फैबाय थानाय समफोराव खुथार खुथारै खावलायफोगोन जोंनिफ्राय बेखौनो आखा आरो मिजिं लाखिदों। बे बेलायाव राजखान्थि खैसारि दं होननानै सानो नामा नोंथांमोन? राजखान्थि खैसारिया 100% बियो रन्जन दैमारिनि जोबथेसालियाव जोबजानाया बियो 100% पलिटिकेल। मानो होनना बुङोब्ला जेब्लानोखि पलिटिकेल लिडारफोरा रन्जन दैमारि सारखौ नांगौ जादों अब्लानो जोबथेसालिनिफ्राय बरनदों नाथाय जेब्लानोखि बिथांमोननो नांला जादों एकर्ड खालामखांनायनि उनाव लगे लगे जोबथेसालियाव हरफिनदों। बिनिखाय जोङो खावलायनो बुंनो इच्छा खालामो रन्जन दैमारि सारनि जोबथेसालियाव जोबजानाया 100% बियो पलिटिकेल हरजन्त्र। नोंथांमोननि एक्स NFB वेलफेयार ससाइटिया उदालगुरि डिस्ट्रिक्टआ माने गिबि खेब बे हाबाफारिखौ लादों दा मिरु बा दाब दाब जिल्लानि बिथांमोना दिनै जोङो उदालगुरि एक्स NFB वेलफेयार ससाइटि हिसाबै दिनैनि हाबाफारिखौ जों उदालगुरियाव जागायजेनदों आरो बे हाबाफारिया चिरां बाक्सा क'क्राझार सनितपुर गासैयावबो जालांगोन आरो फैबाय थानाय समाव जों गासै रायजो राजाखौबो खावलायगोन बेबायदि हाबाफारियाव जों लोब लोब रोजा रोजा लाख लाख बर' सुबुं माहारिजों लोगोसे अन्यान्य जाति जेसेबांखिनि BTC नि हालामाव दङ गासैबो बिथांमोनखौ जोङो खावलायगोन आरो बेबायदि हाबाफारिखौ जोङो लालांबाय थागोन जेब्लासिम रन्जन दैमारिखौ आसाम सरकार आरो भारत सरकारा जोबथेसालिनिफ्राय सख'आ अब्लासिमहालागै जों बिनिख्रुइ रासिननिफ्राय रासिन आन्दलनखौ जोंनि गेजेराव खालामलांनो गोनां बायद'।